मेथाइ रोजाबगिरि अरुण कुमार नार्जारि आरो आसाम भ'सलेनि जुमाया सोरगोआव आलो गोजोनै थाहैनांगौनि आलारि बाथि फोजोंदों। देंखो मुलुगाव बिहोमा होलांनानै हरखाबै जिउ गोमालांनाय बर' माहारिजों लोगोसे हादरनि बयखौबो दुखु होलांनाय बर'नि मुंदांखा गागि देंखो रोजाबगिरि अरुण कुमार नार्जारि आरो बलिउडनि मुंदांखा देंखोगिरि आसाम भ'सले बिथांमोननि गोथार जिउमाया सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनहैनांगौनि थाखाय आलारि बाथि फोजोंदों। बे हाबाफारियाव अरुण कुमार नार्जारि आरो बलिउडनि मुंदांखा देंखोगिरि आसाम भ'सले सावगारियाव बिबार बावनानै आलारि बाथि फोजोंजेनो वीरेन्द्र कुमार ब्रह्म, सान्दारां लंकेश्वर ब्रह्म बान्था मोनगिरिया आरो जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म बान्था मोनगिरिया। हाबाफारियाव बाहागो लायो BKWCनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारी, UBPOनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी, धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि रातिराम बसुमतारी, धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि हिरिन्य स्वर्गियारिया। मख'नो गोनांदि हाबाफारियावनो खौसेथि बर' सुबुं आफाद, बर' थुनलाइ आफाद, XBLT, अनसाय आफाद, दुलाराय बर' हारिमु आफाद, XNDF इउनाइटेड फ'राम, दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद, लोगोसे धेमाजि जिल्लानि बर'नि गासै माहारियारि आफादफोराबो बाहागो लायो। बे हाबाफारिखौ दिनै जोंनि बे सानजारि नोगोर सिमेन्ट सापरि सतीश बसुमतारी बे हायार सेकेन्डारि गेलेग्रा फोथाराव लानाय जादों। बेयो जोबोद ओंथि गोनां आरो बे हाबाफारिखौ जोंहा BKWCनि जे गाहाय मावफुं सोद्रोमा बिथांनि थुलुंगानायाव आरो बिथांनि बोसोनाव मावफुंनाय जादों आरो बियो जोबोद गोनां। मानोना जों देंखोगिरि बे देंखोखौ रावबो ओरैनो होनो हाया। ओंखायनो गड गिफ्टेड होननानै बुङो देंखो गोनां मानसिफोरखौ। ओंखायनो मेथाइखौ बयबो खननो हागौ, नाथाय रैसुमै गाराङा बयनावबो गैजोबा। ओंखायनो बे सुबुं सानै दा जोंनि बर' हारियाव जोनोम मोनफैनाय अरुण नार्जारि, बे अरुण नार्जारिया दिनै गावनि हारिनि हारिमु आरो दिनै बे गावनि गोदै देंखोखौ सुबुं हारिनि गेजेराव दिनै बियो गालांबाय। बेयो जोंनि थाखाय जोबोद गोग्गानो गोनां आरो बे सुबुंनि जिउआ अराय बर' हारिनि गेजेराव आरो बुहुमाव जोंखांना थागोन। आरो बेबादिनो जों आशा भ'सलेनि जि देंखो बेखौथ' आरो बुंनो थाखाय जोंहा रावानो गैया। दिनै गासिबो देंखोनि जे मोनसे बे देंखो मेथाइ, बे मेथाइफोरखौ बियो गासिबो रोखोमनि मेथाइखौनो खननो हानाय सासे देंखोगिरिमोन। आरो दिनै बे सानै मुंदांखा देंखोगिरिनि जिउ जारिमिनखौ बाय गोजोर खालामनो थाखाय आरो जों बर' हारियाबोदि गासिबो सुबुंखौ मोजां मोनो, बेखौ जों गुवार गोसोजों बर' हारिया अरायबो बयखौबो सुबुं हारिनि इसोरनि फिसा होननानै बयखौबो अनो आरो मानियो आरो बयखौबो मान होयो। आरो बेबादि थांखि लानानै बे हाबाफारिखौ दिनै लादों आरो अरायबो बेबादिनो लागोन बर' हारिनि गेजेराव। बेखौनो फंनैसो बे बुब्लियाव आं बुंनानै दिनै सानै जोंहा देंखोगिरिफोरनि जिउआ अरायबो आनान गसाइनि खाथियाव जायगा मोनथों, बेखौनो आङो आनान गसाइनि खाथियाव आर'ज गाबबाय आरो बेखौनो आं बुंथिबाय।